जोङो दायो माने जयपुर बान्दोआवहाय जोङो ना लायनो फैगासिनो नै आरो जों दायो थांनोसै नै ना लायनो नै जों बान्दोआव दङ जयपुर बान्दोआवहाय ससेपुर बान्दोआव नायलांदो लोगोफोरजों ना हमफैनो नागिरदों बहा थांनो नागिरदों नोंलाय ना हमहैनो मोनमारो नाया गोदै बारदोंरा आंबो लोगो लाहैगोन नोंसोरजों गारिया नै बेनोबो दोनथ'बाय जोङो अयथासार बिरोसोमोन नै जोंनि बे बिथाङा ना लायनायसै लोगोफोर ना भुटाननि ना खावना लायनायसैलाय नै उफाय गैया बायनानैबो जानो हाया दा खामानियाबो गैया जाहैबाय जेबो खामानिबो गैया ना लायनो थांसै जोङो दहाय फुङाव ना लायनो नागिरदों बिरिसोबो फैसाबो गैला नालाय ना फाननानै बिरिसोबो नागिरदों नै रायजोफोर अननानै साक्सेस खालामना हो साफाख्रेब नांगौरा साफाख्रेब माबाना हो ना दा नै बेजोंनो दाख्लैहाय मावदों आरो गरम सान्दुङालाय एसे खम अयथासार गरम गोसोनो ओरै फैलानो मालि बिथा खावनै जानोसै ओरैबो नै ओरैहायनो ओरै थाङो नै गैया मोजां मोनदों मोजां ना गैया भुटानावहाय ना मेला दंला दाफै आरोखि दाफै नाया गैया नुवाखै नोङो फासियालाय ओरै खनफिनलांजोब्बाय बेलाय मोनबायथ' नै एसे 2 केजिसो जानोसै गैयालाबो बेलाय आंसो लाग्रा नै नाया नायदो रायजोफोर नाया नै नायदो आंसो लाग्राया नायानो आयै मोजांथारलै नै नाया 2 किल' नैबेखौ माथो काकरबो लादों काकरबो नायदो लोगोफोर नै नाया हाब लुबैनाङालै लोगोफोर लुबैनाङा नाखौ आयै मा खिजोंसो लगायखोना माखोब्रा नैबाव खि दंमोनदां हैद जानाय नंदों लुबैनाङा दे लोगोफोर नाखौ जों मैथाजों जाहैनांगौना मैथा गोखैजों लुबैनाङा लोगोफोर जोङो भुटानाव ना हमफैदोंमोन जों दायो थांनोसै जोंनिया भुटानाव ना खावनासो जानांगौलै रायजोफोर लुबैनाङा दे नै नाया नै बेनो नै जोंबा खावनानैसो जाफैयो लोगोफोर लुबैनाङा नाखौ लामसार दंनो गावहैनो ओइयाव बै हाजो गोजौआव दा भुटाननि जों 4 जन ना साब्रै 4 जन नाखौ 4 आदमि ओरै साहाजों थाङोब्ला दालां मोनहैयो बैयाव एं ब्रिज मोनहैयो बैयाव ओरैहाय साहा ओरैहाय गेलेंफुं थांजायो ओरैहायबो बर्डार ओरै माबा थांजायो बास खारनो भुटाननि रानदो सोर रानो नाया सोर रानो 2 किल'नि बारा जागोन नामाब्रा नायालाय 2 किल'नि बारा जागोन नामा नैलाय बेलाय गोगोमखानै बे गोगोमखानै नैबे नास्राय नैबे काकिला रानदो जिरायना रानलायखाबाय नै जोंनि ना रानग्राया नै सेस गुदुं खुरना नायलाय हाब्रुआ ओरैबो नै मावखायो आं खन'नाया नाखौ नै हाब्रुआ नांलाबायलायबाय
बेसेबां बाहा गोग्लैखो नाया नायदो दे आधा केजि गोग्लैबाय नै आधा केजि आधा केजि आंनाबो नै आधा केजि होस गोगोम आराम जाहैनोसै जों न'आवहाय नै बेखौ न'खरावहाय मोखां नायलायलायनो मैथाजों राङा माजों जागोन नोंलाय मैथाजों जागोन आंना मैथाजों नोंनालाय नोंना माजों जायो नोंना आंनिबो मैथाजों जाहैनांनायसै मैथाजों सान्दुं दाननायनि आच्छा चलो होमब्ला थोदो जोङो न' फारसे थांनोसै बाय बायसै लोगोफोर भिडिअ'आ बनोसै जोब्बाय